महात्मा गान्धी सेवा आश्रम बिथांमोनखौ गुबुन गुबुन संस्थाफोरा CSR फान्ड होयो आरो बेबायदिनो नैबे जोंनि ओनसोलाव मावनो नागिरनाय बिथांखिनि सायाव HDFC बेंकआ बिथांमोननो CSR फान्ड होदो आरो बे बेंकनि CSR फान्डजोंनो जोंनि ओनसोलाव खामानि मावनो नागिरदों। महात्मा गान्धी सेवा आश्रम बिथांमोना मोनसे गोरिब ओनसोलाव खामानि मावग्रा मोनसे खन्था आरो बिथांमोना जोंनि भेरगाव समस्तिनि 7टा VCDCआव 7खान गामिखौ बिथांमोना सायख'दों आरो बे 7खान गामियाव बिथांमोना रांखान्थि सोलोंथाइ देहा सामाजिक गासिबो बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय खामानि मावनो फैदों। आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो बे महात्मा गान्धी सेवा आश्रमखौ फोनांजाबना होदों क'क्राझार लकसभा समस्तिनि बारग' MP हिराचरनिया बिथांखौबो आङो साबायखर जासिदों आरो मिजिंथिदों आङो जोंनि बे गोग्लैसोनाय बे भेरगाव समस्तिनि बे 7खान VCDCनि 7खान गामि बिनि रायजो राजाफ्रा बे महात्मा गान्धी सेवा आश्रमनि जि बिथांखि लानाय बे बिथांखिजों बा बे बिथांखिनि गेजेरजों बिथांमोना खाबु मोनगोन आरो बिथांमोननि जि गोग्लैसोनाय माखासे बिथिं बेयो जौगाखांगोन आं बेखौ मिजिंथिदों। महात्मा गान्धी सेवा आश्रमनि जि थांखि बिथांखि बेफोरखौ मावफुंनायाव मायबाफोर बेंकनिफ्राय माबाफोर मदद महात्मा गान्धी सेवा आश्रम बिथांमोनखौ गुबुन गुबुन संस्थाफोरा CSR फान्ड होयो आरो बेबायदिनो नैबे जोंनि ओनसोलाव मावनो नागिरनाय बिथांखिनि सायाव HDFC बेंकआ बिथांमोननो CSR फान्ड होदो आरो बे बेंकनि CSR फान्डजोंनो जोंनि ओनसोलाव खामानि मावनो नागिरदों।